हाजोआ हेभि नुनो हनै लागा लोंनि लाइमोन सोलेरा रानज्रिङो गोमोरलाङो समायना बारफुनाय बिबारनि समा नोंनि लाइमोन सोलेरा लह्रायो सिरिलाङो ओइ जोहोलावनो एसे अखा दोमैस्रोनायजों ओरैबादि बरिया नुदों नै हेभि लामाफ्राबो ओरैबादि क्लिन गवालपारा बोरैबाला गुवाहाटिबो मोनहैनो हागौ जों दिनैहाय खुनु खोथा गैया आरोखि सालायनांगौ आरो सालायनांगौ बबेसो मोनहैयो ओरैबादि बरिया राव गाजाव नै ओंखामखौनो जों गुवाहाटियाव सिगां फैनायसो ना मा होनो औ साहा लोंफैनायाव कफि साहा ओरैबादि टेस्ट जायोना जानाय ओरैहाय दुब्लिया नै बरिया माइ गायनो रेडि बानायगासिनो दं ब्रिजआ ओरैबादि हेभि ब्रिज गोदान नैबे गोसोफ्रा फ्रि बिन्दास मोनोदि अखा दोमैलोआव बेफोरबायदि बेरायला सेंग्रा समावलै बेफोरबायदि बेरायनांगौआ खामायनांगौ जोंहा बेरायनांगौ एसे खामायनानै आरो मा फैसा औ खामायनांगौ जानांगौ बेरायनांगौ बेफोर संसारालाय बेनोखासैना Jogi Gupa Bridge नुबाय नै गाइसमोन बुरलुंबुथुर दै होननानै बुङो बेखौहाय गाहायजोंहाय दान्देफा बोराय ब्र खानांगौरा नावनो हागोन ना गाहायजों लागाय लोगो नङा समा बारग'नो बैसागुनि बे दालाङाव फट' लानोसो फैदोंलै जों दालाङाव नागारनांगोन नोंबो सानसे बे गोथै सालिनि नङा जिउआ बुहुमा गांसोनि दरथिंसेनि होबादि लोंनि लाइमोन सोलेरा रानज्रिङो गोमोरलाङो समायना बारफुनाय बिबारनि